होनबाथाय मोनसे सेकेन्ड चान्स होनाय थायो मानसिनि लाइफआव जोङो सोरबा गोरोन्थि खामानि मावोबा बे मानसिखौबो जोङो मोजां सोरखौबा नेवसिनाय सोरखौबा लाजि फोनांनाय आरो बेखौ फेसबुकआव हगारनाया बे मानसिनि गियान जानो हाया माने जोङो रावबो बुंनो हाया दे आंनि जिउआव जोङो खैफोद जाया बा खैफोद फैया होननानै जोङो बुंनो हाया मानो होनबाथाय जोङो बार अखाखौ जोङो फैगोन होनना मिथियो बेखौ बेसेबां मानसि हाजार हाजार मानसिया गाफ्लेलाङो नंगौना नङा गाफ्लेलाङोबाबो दुब्रि बिलाइआ मा जायो बियो हाजार गाफ्लेबाबो बियो रोदोमखांफिनो बिसायख'थियाथ' खाथिनिफ्राय खाथिसिन जाथारबाय आरो जोङो मोनसे जिनिसखौ माने फुल कनफार्म होदों थांनाय 5 बोसोर कमप्लिट जानो थांगासिनो दं आरो नैबे लास्ट मोनसे बाजेटमोन बिथांमोननि आरो बे बाजेटखौथ' बिथांमोना बेबहार खालामनो मोनला फैगौ जाय गभर्नमेन्ट दायो बिथांमोनासो बेबहार खालामनो मोनसिगोन आरो बिथांमोननि मावनायनि जि टाइम पिरियडमोन बियो दिनै कमप्लिट जाफैबाय आरो बिथांमोनखौ जों एज ए रिजाल्ट हिसाबै नायोबा दिनै इउपिपिएलआ खामानि मावनाया दिनै टटेलि माने जिर' जाफैबाय आरो दिनैनि तारिखाव बियो प्रुफ जाफैबाय आरो बिथांमोना गोदानै मावनो हानाय जेबो आसनि लानो हानाय माने सम गैला बारलांबाय नैबे लास्ट माने बाजेट आरो बे बाजेटआ माने फैगौ समाव जायफोर सरकार दागोन बिथांमोनासो माने बे बाजेटनि थाखाखौ सेंसन खालामनो मोनगोन बायदिसिना डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ बिथांमोना मावनो मोनगोन आरो दा बेबायदि जोङो नुबाय माने कमप्लिटलि बिथांमोननि मावनाय टाइम पिरियडआ माने जिर' जाफैबाय मावनो हायाखिसै गावसोरनि जिखिनि माने रायजोफोरनो प्रतिश्रुति होदोंमोन खोथा होदोंमोन आरो बिनि बिथांमोना दिनै माने 10%बो साक्सेस जानो हायाखिसै आरो खोथा बुंनानैनो 5 बोसोर समखौ बिथांमोना बारलांबाय मावनो थाखाय मोनसे सम होदोंमोन रायजोफ्रा बिथांमोननो 5 बोसोर परिबर्तननि मुङाव भट होनानै बिथांमोनखौ बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय मोनसे सुबिदा होदोंमोन खिन्थु बेखौ बिथांमोना स्कप लानो रोङाखिसै आरो पारफरमेन्स हिसाबै नायोबा दिनैनि तारिखाव इउपिपिएल सरकारा जिर' जाफैबाय आरोखि बेनिथ' सल रेसपन्सिबोलानो जाबाय माने आथिखालनि सरकाराव थानाय प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथांमोननि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी रनजित एलाइस माने फेरेंगा बिथांमोनाथ' बिनि माने दैदेनगिरि सुप्रिम दैदेनगिरि आरो बिथांमोन थासान्दियाव दिनै एपिबिपि गोदान मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जानांगौ होननायनि जेबो खोथा फैनाङामोन खिन्थु बिथांमोना एनडिबिफोरनि जि माने हप्स एन्ड एसपिरेसन जाय थांखिखौ लानानै बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन जायनि थाखाय बिथांमोना दिनै भारत सरकार आसाम सरकारजों सिगनेटरि जादोंमोन दा दिनै मोनसेबो बिथांमोननि एकर्डनि दफाफ्रा इमप्लिमेन्टेसन जायासै आरो एनडिबिफोरनि जि माने रिहाबिलिटेसन बिथांमोननि थांना थानायनि जि बेबस्था बेखौ माने एज पार माने बिटिआर एकर्डआव जाबायदि लिरदोंमोन बिथांमोनखौ साकरि बाकरि होनाय मुंख्लं न'खरफोरनो माने रांनि अनसुंथाइ होनाय बिथांमोननि फेमिलिखौ नायनाय जेलाव थानायफोरखौ जेलनिफ्राय बख'नायनि जि बेबस्था खालामनांगौमोन बेबायदि जेबो मोनसे खामानि मावनो हायैनि जाहोनाव दिनै हयथ' बिथांमोना अनजालि दैमारिनि दैदेननायाव मोनसे अल्टारनेटिभ जि मोनसे पलिटिकेल पार्टि गोदान जोनोम जानो गोनां बाध्य जादों आरो बेनि दायनिगिरियानो खिन्थु आथिखालनि गभर्नमेन्टसो आरो बिथांमोना जेबो मावना होआसै नालाय बिथांमोना अल्टारनेटिभ बेबस्था लानो गोनां जाबाय होननानै जों सानो आरोखि गेलेनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया माने डेम'क्रेसियावथ' बयहाबो गेलेनो हानाय अधिकार दङ खिन्थु देरहानांगौआसो ना खिन्थु देबोरगावआथ' दिनै माने वमेन रिजार्भबो नङा वमेन रिजार्भेसन जानांगौबा माने रिडेलिमिटेसन जाफिननांगोन समस्थिया गोदान दाफाफिनजानांगोन आरो बेनि सायावहाय पार्लियामेन्टआव मोनसे बिल लाबोनांगोन फेरेंगाया बुंबानो जायाना बिथाङा माने संबिधाननि सायाव नलेज दंना गैया हयथ' बिथाङा संबिधाननि सायाव नलेज गैया जानांगौ जायनि थाखाय बेबायदि जानला मोनला माने आनकनस्टिटिउसनेल खोथाफोरखौ फेरेंगा बायदि माने लिडारनि खुगानिफ्राय खोनानो मोनो आरो बेनो माने इउपिपिएलनि थाखाय देरसिन माइनास लाबोगासिनो दं आरो बिथांमोननिफ्राय जोंथ' सानो माने एबार बिपिएफआ सरकाराव दायोबा गासैबो थिग जागोन माने जोङो खौसे खालामगोन आरो पलिटिक्सआवथ' माने खौसेनि बाथ्राया मालाबा जायो मालाबा जाया आरो पलिटिक्सआवथ' बयबो गावबा गावखौ गोहोआव लाबोनो नाजायो नालाय दा बेनिखायनो जोङो सानो जोंना बयनिख्रुइ गेदेरसिन एजेन्डाया जाबाय बिटिसिखौ जिखिनि पावार एन्ड फांसनखौ नैबे इउपिपिएल सरकारा गाज्रि खालामफैबाय बिथांमोना जोंनि थाखानाय गोहोखौ दिनै दंस' खालामफैबाय जोङो बेखौ पुनः माने आरोबाव लाबोफिननाय आरो बिटिसिखौ गोहोगोरा खालामनायानो जोंनि थांखि आरोखि आरो लोगोसे बेजों लोगोसे रायजोनि जि मोनसे डेभेलपमेन्ट खामानि जोङो बेखौ मावफिनगोन आरो इउपिपिएलआ जिखिनि समाव माने जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसन 6 दोलनि जिखिनि जोंहा प्रभिजनफोर दं बेखौ दंस' खालामनायखौ जों आरोबाव लाबोफिननो थाखाय जों नाजागोन गिबि गिबियावनो दिनै जोंनि गोथार जोंनि पार्टियाव दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनाय आंनि फंबाय बिनानाव बा आइ आफामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों बा जोंनि गोथार जुलियाव बयबो लोब लोब फैनानै जोंखौ आशीर्बाद होनो थाखाय फैदों आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि दुखुबो मोनदों मानो होनबा गोबां ससियेल मिडियायाव
गोबां माखासे बाथ्रा जोंफोरखौ सावरायदों जेनेबा गोबां बाथ्रा बुंदों जेनेबा जोङो जुलिखौनो जास्लाबनो मोनाखै बेयाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो मानो होनबा जोङो मानसिसोथ' मानसिनि जिउआव जोङो गोबां जाथाय जायो जोङो माने जोङो रावबो बुंनो हाया दि आंनि जिउआव जोङो खैफोद जाया बा खैफोद फैया होननानै जोङो बुंनो हाया मानो होनबाथाय जोङो बार अखाखौ जोङो फैगोन होनना मिथियो नामा माब्ला समाव माब्ला बार अखाया माब्ला फैनानै सिलिंखार खालामफैयो बांग्रिङा माब्ला फैयो गाव खोन्थाना फैयो नामा माब्लाबा फैया बेयो मा जायो हरखाबनो फैनानै गासैबो बुहुमनि गासैबो जायगाखौ सिलिंखार खालामलांनो नंगौना नङा अब्लाबो जों मा खालामो सिलिंखार खालामलाङोब्लाबो बुहुमा आरो गोदानै जोङो सोरजिजाफिनो नंगौना बिदिनो जोङो मानसिनि जिउआव माबा मोनसे जाथाय जायोबानो जोङो फावसायना थानांगौ बे नङा जोङो बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन जोङो दावगानो सोलोंनांगोन जोङो थांना थानो सोलोंनांगोन नंगौना नङा नाथाय जोङो एसे मानसिसो जोङो जुदि मोनसे जाथाय बा मोनसे घटनाखौ लानानै जुदि जोङो फावसायनानै जोङो गावखौनो गाव सुइसाइड जायोबा जोङो मा जागोन जों लोरबां जागोन नंगौना नङा जों मोनसे लोरबां जानायखौ लुबैयो नामा मालाबाबो जोङो लोरबां जानो नाङा जों मा खालामनांगौ जों जिखि जाया प्रब्लेमजों जोङो फेस खालामनानै जोङो जिउआव जोङो दावगालांनो जोङो नाजानांगोन नंगौना नङा दुब्रि बिलाइखौ नुदों ना नोंसोरो दुब्रि बिलाइखौ बेसेबां मानसि हाजार मानसिया गाफ्लेलाङो नंगौना नङा गाफ्लेलाङोबाबो दुब्रि बिलाइआ मा जायो बियो हाजार गाफ्लेबाबो बियो रोदोमखांफिनो थांना थानो थाखाय बियो मा मोनथाय दं बे संसाराव जोङो मा खालामो जों थांनानै जोङो थायो आरो नोङो एसे मानसि हिसाबै जों मा खालामनांगौ मालाबा गोरोन्थि जायोबा जोङो निमाहा होनो हानांगोन नंगौना नङा निमाहा होलायनाय बा अनलायनायासो जोंनि देरसिन धोरोम सोरखौबा जोङो गोरोन्थि जादों होननानै जोङो डाइरेक्ट जों बुथारनो हाया नंगौना नङा मानि थाखाय जोङो पुलिस थायो मानि थाखाय कर्ट थायो मानि थाखाय आदालत थायो बेयाव मानो बिसारखौ नायनाय जायो नंगौना नङा मानो होनबाथाय मोनसे सेकेन्ड चान्स होनाय थायो मानसिनि लाइफआव जोङो सोरबा गोरोन्थि खामानि मावोबा बे मानसिखौबो जोङो मोजां सोरखौबा नेवसिनाय सोरखौबा लाजि फोनांनाय आरो बेखौ फेसबुकआव हगारनाया बे मानसिनि गियान जानो हाया फेसबुकआव माखौ दिन्थियो जोंनि टेलेन्ट जोंनि रोंनाय रोंगौथि गुबुनखौ नांलायनाय गुबुनखौ हिंसा खालामनाय गुबुनखौ बखिनाय बेखौ जोङो मा खालामा बेखौ दिन्थिया मानो होनबा जोंहा बयहाबो न'खर थायो बयहाबो फेमिलि थायो बयहाबो लाइफ थायो बयनिबो जिउआव जाथाय थायो नाथाय बे जाथायखौ जोङो फेसबुकआव जों खनले बुंनांगौ खनले सोरजोंबा नांलायनांगौ बे जोंनि मानसिनि धोरोम नङा नंगौना नङा जानानै बे धोरोमखौ जोङो लानो नाङा बेबायदि आंनि बायदिब्ला बेफोरबायदि जानांगौ आरो बेखायनो आङो बेयाव थानाय बयबो फंबायमोनखौ आङो बेखौनो बुंनो नाजायोदि जोङो मा खालामनांगौ स्कुल लाइफनिफ्रायनो जोंनि कलेज लाइफनिफ्रायनो जों मोनसे सोलोंथाइजों लोगोसे जोङो गियान नांगौ जाय गियान गैयिनि थाखायनो मानसिफोरा मानसिजों नेवसिलायो मानसिया मानसिखौ बखिलायो जाय मानसिया गियान थायो जाय मानसिया धोरोम थायो बे मानसिखौ मालाबाबो गाज्रि बाथ्रा बुंनो हाया मालाबाबो इनसाल्ट खालामनो हाया मालाबाबो अपमान खालामनो हाया मोजां गोसोनि मानसिया बे जेब्लाबो गोग्लैसोनानै थानाय मानसिखौ बियो मा खालामगोन हेफाजाब होगोन थुलुंगा होगोन आरो मोजां लामाथिं लांनो थाखाय बियो लाना थांगोन मानसि जोनोम जानानै जों बे बुहुमाव हिंसा जानानै जों जेबो मोना मानो होनबा मानसिनि जिउआव थास' बिलाइनि दै बायदि दानो दं दानो गैया जोङो माब्ला मा समाव मा जायो हरखाबै जोङो रावबो मिथिनानै जोङो मोना आरो बिदिहाय बेखायनो जों मा जानांगौ जोङो अनज्लायनानै जोङो थानांगौ आरो आं बेयाव बयखौबो आङो खावलायनो लुगैयो जेनेबा दा आंनि जाय हासबेन्ड जाय आंखौ गावनि जिउनि लोगो महरै गनायनानै लाबाय आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों जेनेबा आंखौ दि बियो गावनि जिउनि लोगो हिसाबै गनायनानै लादों बा थैस' थांस'नि जोङो आगान सुरलांनो थाखाय जोङो आखायाव जोङो हमलायदों बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों मानो होनबाथाय जोंफोरो जेनेबा लोगो जानानै जोङो सुखु दुखु जोङो रायलायनानै बेबो बिनि जिउनि लाइफनि बाथ्राखौ आंबो मिथिगौ आरो आंनि लाइफनि बाथ्राखौ बेबो मिथिगौ जों आरो मिथिलायनानैसो जों मा खालामदों जों गोरोबलायनानै मोनसे जोङो मा खालामदों जोंनि जि आद्रा जिउ बे आद्रा जिउखौ जोङो मोजाङै मोजां बाबेनलांनो होनानै जोङो आगानखौ जोङो सुरदो आरो बेबायदिहाय बेखायनो आङो फेसबुकफोराव जाहाथे बिनि जि जाखांलांनाय जाथाय बे जाथायफोरखौ जाहाथे बुरखांफिना मानो होनबाथाय
मानसिया मोनसे चेप्टार थांखांनायनि उनाव नेक्स्ट मोनसे चेप्टार फैयो नंगौना नङा बे चेप्टारखौ जोङो क्लोज खालामनानै जों मोनसे गोदान मोनसे चेप्टाराव जोङो आगान सुरदों बेखायनो जों जाहाथे बिनि थांनाय चेप्टारखौबो आंनि थांनाय चेप्टारखौबो गासिबो बन्द खालामनानै जों गोदान मोनसे चेप्टारजों मा खालामनांगोन जोङो आगान सुरलांनांगोन मानो होनबाथाय जिउखौ माजों रुजुदों बिजाबजों रुजुदों नंगौना नङा मोनसे बिजाबाव जोङो गोबां पेराग्राफ थायो बे पेराग्राफाव मालाबा मोनसे पेराग्राफा जोबोद गोरलै आरो मालाबा मोनसे पेजआ जोबोद गोब्राब नंगौना नङा नाथाय जों बेखौ मोनसेनि उनाव जोङो फरायलांबाय थानानै जोङो मा जायो जिउआव साक्सेस जायो बेखायनो लाइफआबो जोंनिया बिदिनो मालाबा जोङो गोरलै मोनगोन मालाबा जोङो गोब्राब मोनगोन बेनि गेजेरजोंनो जों मा खालामनांगोन सलिलांनो जोङो नाजानांगोन आरो माने होनबासो जोङो जिउआव मा खालामनो हायो जोङो साक्सेस जोङो जानो हायो आरो बेखायनो आङो बेखिनि बाथ्राखौनो आङो बेखिनियाव बुंबाय आरो आङो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय मानो होनबाथाय नोंसोरखौ बिमा बिफाया सोरबा सिख्लानि थाखाय खाङाखै खालामनानै फेदेरदो फोलावदो नङा गोसो थोनाय हिनजावखौ लामा ससेयावसो लोगो मोनो नंगौना नङा लामा ससेयाव लोगो मोननाय सिख्लानि थाखाय जों बिमा बिफाखौ दुखु होनाङा बिमा बिफानि थाखाय गोबां बिबान थायो गथ' गथाया मावनांगौआ बेखायनो आङो दा बेयाव फैनाय सेंग्रा फंबायफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों मोजां मोननायनि थाखाय जौ फाग्ला जानो नाङा सुइसाइड जानो नाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नाङा जोङो मा खालामनांगौ जोङो बिनि सिगाङाव जों मोजां मानसि जानासो देखायनांगौ जों मा खालामनांगौ पस्टाय होनांगौ होननानै बिदि बुंलायनो हानायसो जोङो मा खालामनांगौ खालामनानै जों लानांगौ नंगौना नङा बेखायनो आङो जेब्लाबो नोंसोरखौ दुरबल जानायखौ आङो थिनाखै आरो नंगौना नङा दुरबल जानो मालाबा आंथ' मालाबाबो दुरबल जाया आं मालाबाबो जिउआव जेना नांगौबा हारसिं थाथ' आङो मा खालामगोन आं दावगालांबाय थागोन अब्लाबो आङो जेना मानो होनबा आं जिउखौ नायथारगोन जिउआ माबायदि आं जेननायखौ जिउआव खहसै गोबानानै लाया आरो माने बेखायनो आं नोंसोरखौ बुंदों जेननायखौ जिउआव मालाबाबो मा खालामनो नाङा खहसै गोबानानै लानो नाङा आंनि फरायसाफोरखौबो आं जेब्लाबो क्लासाव हाबबा बेखौनो गले बुङो आङो माने जिउआव मालाबाबो जोङो जेननायखौ गोबाना लानो नाङा जों जेब्लाबो मा खालामनांगौ दावगानांगौ सानसेबाबो जोङो मा खालामगोन जोङो देरहाथारगोनानो नंगौना आरोबाथाय नोंसोर साननानै नाय फांसे बिफांखौ गायोब्ला जोङो थाबनो बिनि फिथाइखौ मोनजायोना जोङो बे बिफांखौ जों नेनो नांगोन ना नाङा जोङो गायनानै दै होनांगोन हासार होनांगोन जोथोन लानांगोन नंगौना नङा बिदिनो जोंनि लाइफआवबो जोङो मा नेनो नांगोन वेट खालामनांगोन नेयोबाथाय नेनायनि फिथाइया जोबोद मा होनना बुंदों गोदै बेखायनो जों मा खालामनांगोन जोंनो सहायनो हानाय गुन थानांगोन धैर्य थानांगोन जोंनो दावगानो हानाय जोंनो गुन थानांगोन आरो जोङो गुबुननि बाथ्रा बुंनायाव जोङो गोसोखौ दुरबल लानो नाङा आरो अब्लानो जोङो जिउआव मा खालामनो हायो जोङो साक्सेस जोङो जानो हायो आरो